ओइ गावदां ओंखारबोलाय ओइ सोर बेलाय आयु आं थानायावलाय मानो बिदि खालामनांगौ जाखो नोंलाय आं मा खालामबावनांगौ जाखो आं नोंखौ सेरथेथारगोन आं एसे गुफुर गावदां हिन्जाव थानायाव नों गुबुन हिन्जाव लाबोदों तय मुरमुरताथ' किउ खारि लइसे नोंखौ बांसिन अनगोनब्रा गावदां आरो इदि होनबावदों नोङो आं मा खालामबावनो जाखो थैनोसै आङो थैनोसै ও বাইদেউ নেকান দিব আমি দুটাও মিলিজুলি খাম আধা আধা খাম पापि हिन्जाव इदि सोरफैबावदों नोङो नोंनिफ्राय जाजोबदों होद जेबो नङाब्रा राननानै जाबानो जाबायना सानैखौ समाव मोनगोन ना आङो बेखौ मोनगोन नोंखौ मोनगोन जेबो नङा नाङा हाबनो होआ आङो जाबायलै जाबायलै जा नोंखौनो बुथारथारगोन आङो मानो बिदि खालामनांगौ जाखो नै फैसा दं